हेलो लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, जों दिनै रागाम कालचारेल इभेन्टआवहाय दसे बेरायहैनो लादों। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो बे भिडिअआव आर्ट एक्जिबिशनखौनो दिन्थिनोसै। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। जलबाट हेरा त्यही बाटो आउँछु देखिन भने मै सिटी लाउँछु इसारै गरेर डाकुला ओ यो कुरा गोप्य निराकुला ओ यो कुरा गोप्य जलबाट हेरा त्यही बाटो आउँछु देखिन भने मै सिटी लाउँछु
गोरोन्थि जादोंमोन बिराद I'm really sorry माने जेबो प्रिपेयार गैयामोन आं सडेनलि माने पारफर्म खालामबाय आरोखि थैंक यू कबिता ब्रह्म बिथांखौ गोख्रै मोसाफैनो थाखाय खावलायबाय जोङो दान्दिसे समनि उनावनो दिनैनि सानजारां देंखो मोनाबिलिखौ बेखेवगोन बेखेवगिरि आलासि महरै जोङो लेंहरदोङो जों बयबो मिथिखानाय आसामनि सासे मुंदांखा देंखोगिरि बिथां जुबिन गार्ग बेजों लोगोसेनो गोबां मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म सुलिका बसुमतारी गौतम ब्रह्म मेनका बसुमतारी आरो गोबां देंखोगिरिफ्रा